सोंदों फैलानि फिसालानाव दाना खोन्थाना होजोब्बाय आंबो बिसोरखौ नुबानो ओरै खालामनानै फोरोंबाय माने मा होननानै फोरोंखो गावनि लोगोफोरखौ नुबानो ओरै खोन्थिनो होग्रा जाबाय ओरै माने मा माने फैलानि फिसालानि लोगोफोरनि गेजेराव सासे बिफान नामा ओरैजाय माने मा हुलाबारि फाग्लायालाय आंनि आफानि नामखौलाय माबोरै मिथिग्रा जाबाय लाजिग्रा जाबाय दा ओमफ्राय सासे आरो खालामग्रा जाबाय ओरैजाय माने सासे लोगोनि बिफान नामा गेद्दा साला फाग्लायालाय आंनि आफानि नामखौलाय माबोरै मिथिग्रा ओमफ्राय सासेखौ नुबानो फैलानि फिसालाय ओरै खालामग्रा जाबाय माने मा होननाय जादों बास माने सुबा साला आंनि आफानि नामखौलाय बोरै मिथिग्रा बिलाय ओरैजाय दाना बेफोरबायदिनो लाजिनानै फैलायाबो दा फिसालाया आराम थांफिनबाय मोजाङै फरायबाय दा बेखौनो फैनानै आं फाग्लासोथ' आं हाबा जायाखै होननानै बुंफिनबाय थायोमोन रायजोफोर दा जियानो जा रायजो नोंथांमोन दाख्लैबावै आङो फाग्ला दाख्लैबावै दा गेम्सनि आखाइ नायनायाव गोबां सेंग्राफोरा गोबां माबा माबि बाथ्रा लिरदों माने बेबा हले सिख्लाफोरनि आखाइ नायनो लुबैनानैसो नायथारदों दा गेम्सनिजों गोबां गोबालायनानै स्प्रिं जालायनाय गोबालायबाय बेयावलाय आंलाय आखाइ खालामा ल' खालामो सेंग्राफोराबो दं फाग्ला जियानो जा रायजो नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि दा दामग्रा देग्राबो गैया दामग्रा देग्रा थानायबा मोजां जागौमोन नोंथांमोनावसो दामग्रा देग्रा लाबोआसै जियानो जा आं दामग्रा देग्रा गैयाबाबो सल'खौनो दोंनैसो खननोसै दा नोंथांमोना खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो खोनाफेरि दामग्रा देग्राबो गैया जाबाय जियानो जा फाग्ला र' मेथाइखौ आंनो सुजुदों गारांखौबो आंनो होदों गोरोन्थि जायोबा निमा बिखानाय जाबाय हेल' एक'खौ एसे बारायना हो एक'खौ हेल' उननिया खोनाहैदो ना खोनायाबा एसे दिगदार जागोन ना जाय मेथाइखौ दिनैसिम नोंथांमोना खोनाफेराखै मेथाइखौ आंनो सुजुदों गारांखौबो आंनो होदों खोनासंदो रायजो नोंथांमोन नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदो नोंथांमोना खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि खनबाय आं मैया बेफोरबायदिनो बै माबायाव बावखुंग्रियाव खोनाफेरि मेथाइ खोनानो होबाय दाथ' माया एकदम बेंगलनिफ्राय लाबोनायनो साला मेन्डेला एसेबां मोजां मेथाइ खनदों मा जादोंलै माइग्रा जि बुयैखौ नायगोन गुगिथा जाखादों एसे गिदोंसोमोन आंखौ बुजासिगोनलै थिगानो दं रायजो नोंथांमोन जियानो जा रायजो नोंथांमोन मेथाइखौथ' खननो गोसो दंमोन नाथाय दामग्रा देग्राबो गैला जाहैबाय अब्लाबो दोंनैसो खननोसै आसा खालामो साफ्रोमबो मोसागोन मोसाबा मोजां जायो हेल' आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो मोजां मोनो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो बालाबगासि थांबाय बालाबगासि फैलायसिगोन दामग्रा देग्रा थाबाय एसे मोजां जायोमोन दामग्रा देग्रा गैया नालाय एसे दुरबल मोनो
बैसानाव थानाय बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा फैसा थाखाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला मालाबासो थांलायबा मालाबासो फैलायसिगोन दुब दुब बिखाया माइसौवो दुब दुब बिखाया मानो मावग्लुङो दुब दुब बिखाया माइसौवो दुब दुब बिखाया मानो मावग्लुङो सना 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 दामग्रा देग्रा गैया नालाय एसे दुरबल हुमा हुमी दारि आयो हुमा हुमी दारि सोर सेंग्रामोन दारियाव थेमा गोनां सोर सेंग्रामोन दारियाव थेमा गोनां लिलि लाला गुंग्रायायो लिलि लाला गन्थङाव सालाव गोनां मालाबासो थांलायबाय बिदिनो बालाब बालाब फैबाय थागोन रायजो नोंथांमोन जियानो जा रायजो नोंथांमोन नोंथांमोननि गामिनि नामा मा आथिखालाव लेद'पारा गोदो लेद'पारा होनना मिथियामोन आयना होननासो मिथिगौमोन बे समाव नोंसोर रावबो गैयामोनलै दाउदैबो जाथ'वाखैमोन बे समाव सासे बोराय दंमोनलै फैदोंना फैयाखैबा गैया फैयाखै फाग्ला माबा नांगोल जोंख्लाबनाय सासे बोराय दं बेयाव फैयाखै मानसिया बे समाव नोंसोर रावबो गैयामोन बेयावथ' आरो दलमाथ' आरो गोदानबावसो गोदोथ' दलमबो गैखायामोन ओमफ्राय बेयाव मानसि होननायानो गैयामोन नांगोल जोंख्लाबनायाल' दंमोन ओमफ्राय मैदेर मुफुर ज्राव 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 ओरै दंमोन दाना बेयाव इंराजफोरा गेजेर गेजेर फैबाय थायोमोन दाना सानसेखालि नांगोल जोंख्लाबा हालेवनो होनना ओंखारलांदों दाना हालेवनो ओंखारलांबाथाय लामायाव मोनसे बेसाद मोनलायो गोजोंनो मा बेसादलै होनना खनना नायबाय दाना खनना नायबाथाय बे गावखौ खावब्लानो दाना मा बेसादाव गावखौ खावब्लानो आयना बे समाव आयना होननायानो बर'फोरनाव गैयामोन इंराजफोरनावल' दंमन दाना नायबाय नुबाय गावखौ खावब्लानबाय हाब बेलाय माथो आफासो गावनि महरखौथ' नुफेराखैना बियो गावनि महरा बिफाया एखेथार साइसआ आफा ओरै जाहैबाय आं नोंखौ दिनैसो लोगो मोनदों आं नोंखौ न'आव लांना दोनहैगोन आफा जाथारबाय गाव जेसेबां गाबदो आयनाया बेसेबां गाबफादो नोंखौ न'आव लांना दोनहैगोन आफा होननानै बियो न'आव आराम खनायाव दोनफैबाय दाना गेजेर गेजेर गाबो नायो गेजेर गेजेर गाबो दाना हिनजावाबो सानबाय फाग्लाया माखौ नायनानै गाबबाय थायो बेलाय मा बुस्थु दं बेयावलाय आरो दाना बेबो सानसेखालि नायखुमाबाय हिनजावाबो आयना नुफेराखैना गानवा हाब साफा बे फाग्लाया बेखौसो नायनानै गाबबाय थायो बियो बेखौसो गोसो थोदों र' फाग्ला नोंखौ होननानै बै दानि ब्रिज सेराव ओंखाम जाया होनबा मानसिफ्रा लावखार ओंखाम बेयाव जोबोद गिदिर फाख्रि गं दंमोन बेयावनो सासे बाबाजि थाबाय थायोमोन दाना बे बाबाजिया नायखांनो रोंगौ नालाय दाना बेखौ लिंनानै लायबाय लिंना लाना फैनानै बुंबाय आंनि हिनजावा सासे आंनि हौवाया सासे हिनजाव गोदान लाना फैदों बेखौ नों माबा मोनसे खालामनांगौ ओरै जाहैबाय दाना लाना फैबाय लाबो माबायदि हिनजाव बिलाइ नायथारनांगौ जाहैबाय दाना बाबाजिनो आयनाखौ होफैबाय नायबाय आख्लाव माथो बुस्थुआलाय खानाय मानि लद्रा लद्रि जाबायलै बुस्थुआ माथो आंनिफ्राय देरसिन
बेबोथ' आयना नुफेराखैना दाना बेबो खिबाव खिलाना ब्र' बै समनिफ्रायनो बे गामिखौ आयना होननानै बुङोमोन दासो मा होनना बुङो लेद'पारा होनना मिथियो गोदो आयना होननानैसो मिथिगौमोन जियानो जा रायजो नोंथांमोन जा बिथां बुदं बल'बाबो फैबाय दान्दिसेनाव मेथाइ खनसिगोन आं थांनोसै नामा रायजोफोर आंना लामायाबो जोबोद गोजान रिउ रिउ जोबोद गोजान बुदां बल'आ आराम मेथाइ खनफैसै जियानो जा रायजो नोंथांमोन फाइट फागा रायजो नोंथांमोन बेयाव हाबा जानाया साबेसे दङ दा हाबा जानायफोरा हौवाफोरजों बुजाफेरना बुजाफेराखै खायसे खायसे हौवा दंना बुगोन होनबाथाय फंब्रैसो होखांबायानो खायसे खायसे हौवाफोर जोगोन होनबाथाय फंब्रैसो जोखांबायानो दानिया गोबां सोलायबाय हौवाफोरा जौ फाग्ला दं बुनो होनबानो बुयो दाना बाथ्राया एसे बोरैबाब्लाबो घटनाया एसे बोरैब्लाबाबो एसे बुंनो गोनां जायो घटनाखौ माने दाख्लैसो जों गामियाव जादों मानसिया ओरैबायदि अख्रा दा नोंथांमोननि गेजेराव साबैसे एसेबां अख्रा हौवा दङ नोंसोरमोननि गेजेराव गासिबो अख्रा दानिया घटनाया एसे बोरैब्लाबाबो हिनजावफोरनि थाखाय एबा हौवाफोरनि थाखाय एसे बुंनांगौ जानानै जायो नालाय एसे बुंनांगौ जाहैबाय माने ओरैबायदि अख्रा मानसिया ड्राइभार पान्जाबाव थायो दाना मा खालामबाय न'आव फैबाय मानसिया ओमफ्राय न'आव फैनानै अख्रा खालामफैबाय थाबाय आं हाबा लानोसैलै ओरैजाय दा मा खालामबाय बेखौ हाबा होनायानो गाहाम जासिगोन दे ओरै जाहैबाय दाना हाबा होबाय हाबा होनानै मा खालामबाय मानसिया साननैसो थानानै पान्जाबाव न'आव थांफिननानै ओजा मथा मथि 8 मासनि उनाव लासैनो मानसियानो उदैया ओरै देरबोदों थिल देरबोदों दाना मा जाखोलै बेमारा दाना मा खालामबाय बेयो ओजोंहा नायजायालासिनो न'आव फैफिनबाय मानसिया दाना गामियाव सासे फार्मासिस्ट डाक्टर दङ फार्मासिस्ट दाना थांबाय सानसेखालि आंनिया लासै लासै देरबोदों रे उदैया मा जाखो जाबाय बेखौथ' बुस्थुआ डेन्जार जाबायलै घटनायाथ' गिबन जाबाय नोङो गाबोन फुङावनो नोंनि पेसाबखौ लानानै फैयो जाहैबाय दाना पेसाबखौ मा खालामबाय बियो मोनायाव बियो आराम पेसाब खालामनानै बथलाव सोनानै दोनबाय 20 थाखायाव ओरै दोनबाय दाना हिनजावा ओरै सिबनायावनो पेसाबा ज्राव गोलैगारबाय बेथ' घटनाया बेलेग जासिगोनलै हौवायाथ' आंखौ बुखाथारसिगोन मानो होनबा बुनो होनबानो बुखाथारो जोनो होनबानो जोयो दाथ' आं दिनै बुजाखाथारसिगोन ओंखायनो मा खालामबाय बियो बारिजों थांनानै गावनि पेसाबखौ आराम सोनानै दोनफिनबाय हिनजावा ओमफ्राय दोनफैबा बियो हिनजावा बेखौनो आराम हौवाया बेखौनो डाक्टराव आराम लानानै थांबाय दाना नायहैबाथ' माथो घटनाया बिखम जाना दं घटनाया माथो बिखम जाना दंलै आरो जाहैबाय मा जाखोब्रा जाबाय मा जाखोब्रा माने नों लामा सामायाव उन्दुबायोमोन मा जाखोब्रा खोन्थादो जाहैबाय डाक्टरखौ मा खोन्थाबाय होनबाथ' डाक्टरा एसे बोरैबा खोन्थाथाव जाबायलै लाजिथावा जाबाय मा जाखोब्रा बुंदो जाहैबाय घटनायाथ' नोंनियाव गोरबोआव 9 मासनि दं माबोरै जाखोलै घटनायालाय दाना बिराद लाजिबाय बियो दाना नर्मेलबो जाथावा सिजारिनबो जाथावा लाजिबाय बियो लाजिनानै एबार मा खालामबाय न'आव माबोरै थांबाव जाबाय बियो बिराद लाजिबाय लाजिनानै मा खालामबाय बियो गावसानि ओरै बारिजों हाबबोबाय बारिजों हाबबोनानै मा खालामबाय बियो गावनि जि लानायजोंनो थाइजौ बिफां हेन्दां फासि नांनानै थैबाय दाना जुदि
हौवा हिनजावजों बुंनो हालायनाय नंब्ला हिनजावाबो गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हानाय नंब्ला नै बिफा ओरैथोरै जाबाय नों मा दोन्दोंमोन मा ओरैथोरै गोलैबाय होनना बुंनो हानाय नंब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन नाथाय बियो मा ओरैबायदि हौवा बुंबानो माबा मोनसे खालामबानो होखायो बुखानो बेखायनो बे बाथ्राखौ बुंनो हायिनि थाखायनो बेफोरबायदि दा नोंथांमोननि गेजेराव हौवाजों हिनजावजों नांलायग्रा बुलायग्रा दं नामा सामफ्रामबो बुलायग्रा गैया खायसे खायसे हौवाफोर दंना खायसे खायसे हौवाफोर ओरैबायदि दं माबा मोनसे बुंबानो होख्लायखायो जियानो जाबाय नोंथांमोन नोंथांमोनजों लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों लामायाबो गाज्रि बोथोराबो मोजां नङा जा बुदां बल'आ फैखाबाय बेखायनो आं दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानो सानबाय माब्लाबा लोगो मोनबावगोन नोंथांमोननि गेजेराव जुदि सोरबा सिख्ला मोसाग्रा दंबा लाबोनो हायो मोननैसो मोसानानै थांनो हायो सोरबा मोसाग्रा दं नामा मोसाग्रा सोरबा मोसाग्रा दं जियानो जारायजों नोंथांमोन दाख्लैबावै जों गामियाव आरो मोनसे अरिजिनेल घटना जादों पुर्निमाया बेसेबां गोबाव जाखो पुर्निमा अखाफोरा खैदिनसो जाखो माने पुर्निमा बोथोराबो जोबोद मोजां स्रां स्रां बोथोर दाना मा जादों हौवाजों हिनजावजों रायज्लायदों हा दिनलाय जा मा ओंख्रि जाबावनोसै ओरै जाहैदों हा माथो ओंख्रि जाबावनो बै रुवाथिया बेखौ लिंहर ओरै जाहैबाय दाना रुवाथिखौ लिंहरबाय नै आबै ओरै फै जाहैबाय मानो ओरै जाहैबाय आरो दाना बुंबाय नै बै दुलियाव सोना दोननाय जोगोनारखौ थाइसे लानानै फै बेजोंनो ना फिसाखौ एसे एवनानै होगोन जाहैबाय दाना बे समावनो जोगोनार जेराव दुलियाव दोनदों बे समावनो सिखावा बे दुलियाव माइ खावगासिनो एबार सिखाव सानबाय जोगोनारखौ लांबाथ' हमजाखासिगोन जाहैबाय दाना गिबाय गिनानै मा खालामबाय रुवाथि फैयैनि सिगाङावनो सिखावा खिबुखौ फेथें खालामनानै गामसाखौ ख्लोब खोबनानै ओरै थाबाय दाना रुवाथिया थांबाय दाना दुलियाव ओरैजाय जोगोनारखौ नागिरहरबाथाय सिखावनि थाफ्लियावसो ग्रोब दांफ्लांबाय आयु दाना माहाजोना मोनसे बाथ्रा बुंहरखादों हायोबा एसे एब्रब नायनानै लाबो एब्रबा थाब सेवो आरो हायोबा देन्था गैयै नायनानै लाबो देन्था गैयैया थाब सेवो ओरै जाहैबाय दाना बिदिनो ओरै दांग्रोम हरबाय बिल मोनदांबाय आं दानि थाफ्लियाव आयु माथो बिलसो थाब सेवगोनाय नङाहाय बेयो थाब सेर जाहैबाय आरो ओरै फारसे आगसिखै दांबायबा आगसिनि थाफ्लियाव ग्रोब दांबाय आयु माथो बेबो बिलसो हा देन्थायालाय बहा थाखसै होननानै देन्था खोनाजोबबाय सिखावा आरो मेवनाय मोननानै खिबुखौ सेबथाब बे फाग्लि रुवाथियालाय माब्ला थांनोब्रा जागासिनो सिखावा दा ओरैजाय दांग्रोम देन्था नागिरनायावनो सिखावनि खिबुआव ग्रोब दांफ्लांबाय दाना मानसिनि खिबुआव बै जोगोनार गल'नाय जेखिन'रा थारा गल'नायजों ओरै सेरनायबा आयु माथो लेफे सेवखोना माखासे बुस्थुआलाय नों ओरै सोनायावनो खिबुआव ब्र' हाबगारबाय आयु माथो जोगोनारा सेवबायसो ओरै बखरा ओरै मोनामसुबाय जाजानाय नंलाहाय बिदि होननानै गारनानै थैनोसै असालाय अरिजिनेलथार आं थगायालाय फैलासो थगायो जियानो जाबाय नोंथांमोननि लामायाबो जोबोद गोजान फैनायावनो बै ससेया लामाया खुथुर खाथुर नालाय ओंखारबाय आं आरो नेगासिनो माब्ला लांफैगोनलाय ओरै होननानै जायगाखौ सिनाय हाया नालाय दानिया सानैसो मानसि आंखौ सिनायदों हाब बेलाय मेन्देलासो खोमारगोन नोंहालाय मेन्देला बिदासो जाहैदोंमोन गैयाब्रा मानिथारा आंखौ ओरै आवग्रिनानै लाफैजोब्बाय नोंनो नामा मेन्देला जाबाय नोंहालाय आं मेन्देला ना बिदासो जाहैना लादों गैयालाय मानिथारा दाना बेफोरबायदि फैनायावनो सासे बारायनायाव आंखौ ओरै आवग्रिनानै लाफैजोब्बाय
सासे बुरियानो थखन थुयै थुयै ओरैनो लेन लालायनानै फैयो सामफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोरलाय लुरिना ट्राक जाफैगोन बुरिया बोरै आंबो नायनो होननानै ओरै एरना नायबाय आंखौ खावब्लायो माथो मानसि मेन्देला बुरिया जा मिनिखो मिनिनायाव बुरिनि खिबुआ थांफ्लां गारबाय जा खिबुआ थांबाय बुरिनि मिनिनाया बारा जाबाय जेसेबां मिनिदों खिबुआबो प्रा थांफागासिनो लास्टआवथ' बुरिया ज्राव सिखारबायलै मा थास' बिबार जादोंमोन खोमालै बुरिया खायसे न'खराव थास' बिबारनि आसार थायोना थास' बिबार जादोंमोन खोमा साथ' एसे बिमा साइस नालाय जेबो खालामासै अननानै गारबोनायसै जियानो जा रायजो नोंथांमोन जा बुदों बलबाबो फैबाय नोंथांमोनजों लोगो मोनलायबाय जोबोद मोजां मोनदों फैगौ बोसोराव फैबावगोन जोबथारनायाव गोदान बोसोरनि साफ्रोमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनानै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन माला फैफिनगोन